लास्टमोन फैफेरा दिनै खनसे फैलायबाय आङो नै बल जोनो फैदां उन्दैफोरजों फैबायलाय नै बाबुमोनहा फाइलर नों मा बल जोनो फैदों ना मानो फैदों बल जोनो फैदों दे एसे बुंदो होनला होननो लाजियोलै होनला ए दे बैखौ होनदो दे नों एसे होनदो एसे नै खारलांबायनाय बाबुआ एसे लाजिनानै डलार जानांगौ डलार जानांगौ डलार बल जोग्राफोर बिसोरो बिसोर नायग्रा बिसोर जोआनो मिथिबाय यामाल आलादिन हाजारे होनदों नामा नों Oh my God! Wow! आलादिन हाजारे होनदों नामा नर्थ इस्टनि टप स्करार बाबु नंमारगौ अ जसेफ मा होनदों थांनाय बोसोर बड'लेण्ड बड'लेण्डनि गाबदा